खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 मे समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि गोरोन्थियावनो साजा मोनफ्लांनो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम। बृष राशि। नखराव अनलायना थानो हागोन, बिब'नि सुखु फैगोन, मोजां सान। मिथुन राशि। नखरनि जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ, बिमानि सुखु फैगोन, मोजां सान। कर्कट राशि। धोरोम सिबिनायाव मुखुब जानो गोनां जागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। सिंह राशि। आखायाव रांखावरि जोबस्रांनो हागौ, गोबां दुखु खस्थ सहायनांनो हागौ, गाज्रि सान। कन्या राशि। माबा मोनसे गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। तुला राशि। गोबावनिफ्रायनो बेरामजों भुगिनानै थानाय दंब्ला गाहाम देहायाव फैगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, गाज्रि सान। धनु राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव नखराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ, गोजोन गैयै जागोन। मकर राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव सहायना थानाया गाहाम जागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। कुम्भ राशि। सांग्रां जाना थानाया मोजां, मेगननि बेराम जानो हागौ, गाज्रि सान। मीन राशि। खैफोदनि समावबो गावखौ गोख्रों फसंना लाखिनो हागोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।